खुंगा बाजिब्रैथि सिसुफानि रायजोआरि श्री श्री लक्ष्मी फुजा फालिथाया गाजा गोमजायै जोबलांबाय। गलाघाट जिल्लानि तेलिसाल श्री श्री लक्ष्मी मन्दिराव देग्लायबो सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजादोंमोन खुंगा बाजिब्रैथि सिसुफानि रायजोआरि श्री श्री लक्ष्मी फुजा फालिथाया। बेबायदिनो जोबथा साननि हाबाफारिया फुजा होनाय, बान्था राननाय आरो गाजा गोमजायै मोनाबिलिनि हारिमु दिन्थिफुंनायजों गाहामैनो जोबनानै थाङो। मख'नो गोनांदि थांनाय मोनाबिलिनि हारिमु मोनाबिलियाव बर'नि बयजोंबो सिनायजानाय मेथाइ रोजाबगिरि निकिता बर'आबो बाहागो लाफैदोंमोन। सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय फुजा फालिथायनि सायावनो फुजा खुंफुं आफादनि गाहाय नेतारि पीताम्बर ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो मिन्थिना ला। सिसुफानि रायजोआरि श्री श्री लोक्षि फुजा 52थि बे लोक्षि फुजाया जोङो 28, 29, 30 आरो 31 अक्ट'बर 2023 जोङो खुंदोंमोन। इतिमध्ये सानथाम बारलांबाय, दिनै लास्ट। जोङो सान्दों जोङो अन्य बोसोरखि जिबायदि खुंदों बेबायदिनो खुब नाजानायनि गेजेरजों जों एबारबो ट्राइ खालामदों अन्य बोसोरनिख्रुइ एसे साबसिन खालामनो। खिन्थु आं नैबेखौ बुंना लानाय नङा जे जों खोब मोजाङै खुंबाय, जे रायजोफ्रा मोनथिसिगोन। खिन्थु जोंनिफ्राय इयुनाव आरो बिनिफ्राय साबसिन खुंनो जि नाजानाय, बे नाजानाया थागोन। आरो रायजोफोरनि जि मदद, बे मददखौ जोङो बाख्नायनांगोन। साफ्रोमबो बेक्तिया जोंनो जिबायदि हास्थायदों बेबायदि मदद खालामदों। जे आसामनि गुबुन गुबुन खना खनलानिफ्राय फैनाय रायजो राजाफ्रा खोब आब्रुथियै देग्लाय फुजाखौ जाफुंसार होनायाव जोंजों मदद होबाय। जे जोंनि जि एडमिनिस्ट्रेटिभ दा बिथांमोनहाबो जोंजों कपारेट खालामनानै बेखौ जाफुंहोबाय। दा साफ्रोमबो रायजो राजा आरो नैबे फुजा बिमा माइनाव सिबिग्रा साफ्रोमबो बेक्तिनिसिम आरो ओनसोलनि गासैबो रायजो राजानिसिम गासैबो सुबुंनिसिम जोङो श्री श्री लोक्षि फुजा खुंथाय आफादनिफ्राय बेखौ मोजाङै जाफुंनायाव मदद होनायनि थाखाय जों साबायखर जासिबाय। जोंथ' नुदों जे थांनाय बोसोर बा बिनि आगोल बोसोरनिफ्राय एसे बांसिन जानायखौ जोङो नुदों। देग्लाय एसे बांसिनै फैदों आरो खोब गोजान गोजाननि सुबुङा देग्लाय एसे बांसिन दंफैयो। जोंहा बिदि गोदान हाबाफारि बिदि बिसेस गैया। आगोलनि जि हाबाफारि बे हाबाफारियानो जों बेखौनो ग्रेजुवेलि एसे सिस्टेमेटिक बेखौल' जों खालामनो नाजादों। जोंहा गोबां बादायारि जोंनाव देग्लाय बाहागो लाफैदों। जोङो नुदों जोंना एबार सेथि बान्था सिंगोल डान्सनि जरहाटनि सासे मोनदों, बखाघाटनि दङ, बेनिफ्राय बखाजाननि दङ, ओमफ्राय जोंनि जायगानिबो माखासे नैबे बान्थाफोरखौ लानो हानाय जों जोंनिफ्राय नुदों। आरो देग्लायनि जि हारिमु बिलिफां, बे हारिमु बिलिफाङाव जोङो निकिता बर' बर'नि सासे देंखो रोजाबगिरि बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों। बिथांनि प्रग्रामा दा जागासिनो दङ। बेनि अनगायै जेसेबां हारिमुवारि जि बादायलायनायानो होन बा ओरैनो दिन्थिफुंनाय मोसानायानो होन, जोङो खोब मोजाङै जाफुंनायखौ जों नुनो मोनदों। जोङो गभर्नमेन्टनिफ्राय खुनु राङारि बिदि अनसुंथाइ जोङो मोनाखै आरो जोङो दिनैसिम बुंनांगोन जों नागिरफेराखैबो। आरो आं सान्दों जोंनो नैबे फुजाखौ खुंनो थाखाय खुनु सरकारि मोनसे आसनि बा सरकारि अनसुंथाइनि गोनां जाया होननानै आं सान्दों। जोंनि रायजो राजाफ्रा जोंनो जि मदद होयो बेजोंनो जोंनि फुजाखौ जों खुंफुंनो हायो। जौ आरो जुवा बेखौ समाजाव गाज्रि होननानै दिनै बुंनाय बाथ्रा नङा। बै महाभारतनि जुगनि दिनावनो जौ आरो जुवाया जे गाज्रि बेखौ फोरमायनानै गालांदों। थ' बिनि बागै गुवारै आरो बुंबावनांगौ गैया होननानै जों फोथायो। खिन्थु जोङो धोरोम मोनसे सिबिनायनि नैबे अनुष्ठानाव बिनिखायनो हाजासिबां जोङो जौ जुवानिफ्राय गोजानाव थानो नागिरदों। आंथ' सान्दों प्रेजेन्ट नों दानि जोलैया जुदि थिग थायोबा इयुननि जोलैयाबो थिग थागोन। थ' दानि जोलैनि रेसपन्सिबिलिटि आरो बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रि बिनि सायाव सोनारगोन। जों जुदि थिगै थायोबा, गार्जेनफ्रा जुदि थिगै थायोबा, आं सान्दों नेक्स्ट जेनेरेसना थिग जागोन। आरो नेक्स्ट जेनेरेसना जेला गार्जेन जाफैगोन बिनि सिनियर गार्जेननि रुलखौ बिथाङा प्ले खालामगोन, जोंहा मोनसे बिसास।
गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन।